हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थालायबाय। जोंहा मिस्टारा नै इथा रोगागासिनो, जा मिनिथावबो नुदों। जोंहा न'खौ बानायहांगासिनो नालाय इथा लाबोबाय थानाय जादों मादों। ओमफ्राय इसोर गावसोरनो जा हायो मावबाय थायो आरोना, इथाफोरखौ रोगानाय माबानाय जायगासिमथ' लाबोथारनो हाखाया नालाय गारिफोरा। ओमफ्राय दा बियो रोगागासिनो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ, गोजाननिफ्राय नङा, ओइ गेट बारनानैनो आरोना, ओरैनो थास्लायस्लाय सान्दुंआबो गोसाथार। ओमफ्राय दिनै जाम्बा दाउआ मारै हाबना थादों? ओंखारबाय ओंखारबाय। ओइ दासो हाबाय साला जाम्बाया। खालामो ना। ओरैनो खम गोबाव थाबाय बे फुंनिफ्राय। बेस्रा दाउआ सैमाजों होसोजाना खारना गिनानै इयाव हाबहैना थादोंमोन बोरैबा फुंनिफ्रायनो दासो। हाय होनदो, हाय। सोरांलायबाय नै, जानायनि माबानायनि जालायबाय। ओंखाम संग्रायाव दं आङो। मिस्ट्रिफोरखौबो थिखा रायलायदोंमोन, थिखायानो ओंखाम जाखायाखैमोन। ओमफ्राय मारै मारै मिथिला, माबा मिस्ट्रिफोरनोबो ओंखाम संनांगौ होनना होननायखाय आङो दालि संग्रोदों आरोना, नेबाय थास्लायस्लाय होननानै। ओमफ्राय बाजाराव थांदों बाबाया, ओमफ्राय साहा फुदुंना होखांबाय दा। ओमफ्राय दिनैथ' रबिबार, बाबुनाबो परिखाया गाबोनसो जोबगोन, गाबोन ड्रयिं दंबावो। ओमफ्राय बाबुआ दाख्लै इंलिसाव 46 मोनदों, ओमफ्राय बड'आव 45, ओमफ्राय मेथ्सनि होथ'वाखै। ओमफ्राय मैया जिकेमोन, जिकेनिबो होथ'वाखै। थेवबो बेसेबां बेसेबां मोनगोन मिथिया, हादोंना हायाखै मिथिला। जायखिया इंलिसजों माबायाव बेबायदि मोनदों आरोना। बिसोरथ' लिरनायाव बाबुआ हादों हानाया, खिन्थु सोंनायफोराव मालाबा समाव बिसोरो हाबाबो रोंबाबो खोन्थाया, ओमफ्राय माबा माबि बेलेग बेलेगसो होनलाबायो। बिदि खालामोना जोंजोंबो मास्टारजोंबो बिदि खालामोबो जानो हागौ। ओमफ्राय गाबोन ड्रयिंआवथ' मारै मारै आखिगोन मिथिया। ड्रयिंखौथ' बिसोरथ' दा मोजाङैबो आखिनो रोंखाया ओरैनो, थेवबाबो एगजामथ' लाखानांगोन ना बिसोरबो। ओमफ्राय गरम जाहांलायबाय, आंहा जि बालायबाय गरम फैनायखाय। बाबुआ बाहेरायाव गेलेगासिनो, आइआ दंफायो। ओमफ्राय पलिअबो दौहैदोंमोन, दौना फैबाय। आं थाङासै, आइआनो दौहैना फैबाय। ओमफ्राय आं दा ओंखाम संबाय थानोसै। ओमफ्राय मिस्टारा जोंहा रायजोआव खामानि दङ, बेयाव थांदों रायजोनि खामानि मावनायाव। माबा दाथ' माइ गायनाय बोथोर फैबाय नालाय, जोंहाबो माइ गायनो नागिरदों, खोथिया फोबाय। आइमोना बेलासि बेलासि नायहैबाय थायो। ओमफ्राय बेयाव माने दुब्लियाव थांनाय लामा मोजां गैया नामा दलां, बेखौ बानायदों आरोना, रायजोआवनो माबाना बानायो आरो। आंथ' नुहैफेराखै दाबो, मालाबा खनसे थांनायगोन र' दुब्लियाव। थाइजौ खाजि जानोसै नै, आइया माबादोंमोन, जानायाखै आं दाबो जानि। दाख्लैफोर जाबाय, खननै जाबाय, दिनैजों खनथाम जासिगोन आरोना। बाबुना दिनै ड्रयिं दंमोन ना, लाना फैबाय स्कुलनिफ्राय। ओमफ्राय फैग्रो फैग्रा मिस्ट्रिफोरनो साहा फुदुंलायबाय आङो। मेथाइयाबो नै फिसा फिसा गैया, माबा बिस्कुट माबाया गैया। आइमोनाबो, आइबो बाबाबो बिसोरो जन्दिस जारि जानो थांदों बिसोरो मुसलपुरावहाय। ओमफ्राय आं दा साहा फुदुंना होनोसै। ओमफ्राय ओंखाम उखैयोना, ओंखाम एसे जाथारनि। ओमफ्राय दा संनाय खावनाया जाबाय थासिगोन। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you so माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय। बाबा कमप्लेन लोंनो होनना बिदों र', साहा हैग्रोथारनानै होनोसै आं।